गोबां बोसोरनि उनाव नोंथांमोननि आंगो जे बिर जोहोलावा गावनि न'आव सफैफिनबाय दा बेनि गेजेरजों नोंथांमोनहा आंगोनि जानानै मा फोरमायगोन? बे समाव जों दिनै सनितपुर जिल्लानि बातासिपुर बे ओनसोलनि जों सारियाव गसंनाय गासैबो एक्स एनडिएफबि आंगो लोगो बिथांमोन दङ। लोगोसे दिनैनि बे समाव जोङो दाख्लै 5 अक्ट' आरो दिनै 7 अक्ट' बे साननै बे अक्ट'आव जोंनि हालामनिनो जोंनि आंगो लोगो बिर जोहोलाव बिथांमोना गोलाव सम जों बर' हारिनि थाखाय एनडिएफबि आफादाव जोंजों समानै दुखु खस्थ' जाबोनानै नांबोनाय बिथांमोना मोनसे समाव हमजानानै गोबाव सम जेलाव थानांदोंमोन। सासेयाहाय जोबथा जिउ जोबजासिम साजा होजादोंमोन आरो सासेयाहाय फासिनि अर्डारसिम फोसावजादोंमोन। दिनै बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव थानांनानै दिनैनि दिनाव सासे निथुल दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनो हादों आरो दाख्लै 5 अक्ट'आव बिष्णु नार्जारि बिथाङा उदां अख्राङाव सफैनो हादों। दिनै जोंनि बे ओनसोलनि जोंनि बिर जोहोलाव आंगो लोगो बिथांमोनखौ जोंजों लोगोसे मोनफानानै बा जोंजों लोगोसे ज'हैनो थाफानानै बा जों बिथांमोनखौ लोगो मोननायखाय जों ओरैबायदि गोजोननाय आरो खुसि दङ। दा बेखौ जोङो बिथांमोनखौ जों बरायदों बा हालामनि रायजो राजा बिथांमोनाबो बरायदों आरो गामिनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो बरायना लादों। बेखौ जोङो जों बारग' एनडिएफबि जानानै रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावदों। बिथांमोना गोबाव सम जोबथेसालियाव थानानै नंगौ, जोंहा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे अक्ट'आव गोजोन गोरोबथा बिटिआर थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांदों। बे समाव जोंनिनो बिर जोहोलाव सानै जोंनि ओनसोलनि बिथांमोन मैया दाख्लै गनाय आरो दिनै गबोनाय बिथांमोननि जिथु न'खरनि हालोद आरो बिथांमोननि गोबाव सम जेराव थानांनाय जिथु न'खरारि आरो गाव बिक्ति गोबां रांखावरि आंखालाव दङ। दिनै बिथांमोननि जिथु गभर्नमेन्टनिफ्राय मोननो गोनां रिहाबिलिटेसन बिथांमोना थाबैनो मोननांगौ, जों बेखौ हास्थायो। लोगोसे बिथांमोनहा न'खराव बिथांमोनखौ सानैखौ बख'नायनि थाखाय न'खरा गोबां रां रुफा धोन सम्पति खहा जानांदों। बेफोरखौ जेन सरकारा दा सोलिबाय थानाय सालायदों बिथांमोना जेन बिथांमोननि न'खरनि जिउ खुंना थांना थानाय राहा लामाफोरखौ जेन एसे अननानै माबा मोनसे राहा लामा हरनानै होयो, बेखौ जों खावलायो। गोबाव समनि उनाव दिनै न' फारसे उदां जाबोनो हाबाय। दा बेनि गेजेराव नोंथांनि गोसोनि साननायखौ खुलुमबाय। चेनेलनि नामखौ खुलुमबाय। गिबियाव आंनो जोंनिनो गासै एनडिएफबिनि माखासे लिडार आरो केडार आरो जोंनि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जाहाथे आं दुखु दाहानि गेजेरजों दिनै 11 बोसोर जोबथेसालियाव थानानै दिनै उदां जाबाय। बेफोर जोंनि केसफोरनि थाखाय माखासे जोंनिनो दैदेनगिरिफ्रा बा जोंनि बर' ससाइटिफ्रा मावनानै जोंखौ उदां खालामबाय। बेनि थाखाय आं बहुद रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय बिथांमोननिसिम। दायो जे नोंथाङा गावनि आंगो न' फारसे मोनफैफिनबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे मोनफैफिननायखौ लानानै नोंथांनि गोसोआव माबायदि सानो? आं लाथ्र' हायो, आंनि गोसोआव जोबथा खुसि। मानोना आं आंनि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ आं दिनै नुफैबाय। 5 बोसोरनि उनाव
लोगोसे आंनिनो गामिनि आंनिनो लोगोफोर आंनिनो आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं दिनै लोगो मोनफैबाय आरो इयुनाव आङो रायजो राजानि जोबथा मोजां खामानि मावलांगोन होननानै आं बयजोंबो गोरोबनानै खामानि मावलांगोन होननानै आं आंनिफ्राय आं मिजिं सानदों। नोंथाङा जे जोबथेसालियाव गोबाव सम थानो गोनां जाबाय दा बे माबायदि खस्थ' भुगिनांदों? दुखु खस्थ'आ जों बर' हारिनि थाखाय जोङो जेब्ला ओंखारदोंमोन अब्लानिफ्रायबो जों दुखु खस्थ'खौ जोङो लानांखादों। बेनि बेलायावबो जों जोबथेसालियाव थानाय समावबो जों दुखु खस्थ'खौ जों नेवसिनानैबाबो जों बर' हारिनि थाखाय जों सहायलांगोन होननानै दिनैसिम जों सहायनानै थागासिनो दं। दिनैसिमाव गोबाव समनिफ्राय जे नोंथांनि फिसाज्लाया हारिनि थाखाय नांनानै जोबथेसालियाव थादोंमोन, दायो बिथाङा गावनि आंगो न' फारसे सफैफिनबाय। दा बिनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोआव माबायदि सानो? दा गोजोनथाव आं दिनै बे न'खरनिफ्राय आं नितुलनि बिफा जानानै आं बेखौनो गोजोननाय मोनदों जे जेनेबा आंनि गथ'खौ आं हास्थायनायावनो दिनै मोनाखैमोन, नाथाय दिनै बे गथ'खौ आंनि न'खराव सफैनायनि थाखाय आंनि गोसोआ बिराद खुसि जादों आरो रायजो राजाबो माखासे मदद होफैनायजों रंजाखांदों। दुखु जादोंबाबो आं दिनै खुसि मोनसे मोदै जों आं दिनै मोनदों आरो।